दा बे बेलायावनो आं नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैबावगोन नोंथाङा जेब्ला फेस्लानि जिथु एक्टिं खालामो बे फेस्ला फावा नोंथांनाव बोरै जाखाङो बा नोंथाङा माबोरै प्रिपेयार खालामो बेनि बागै एसे बुंगोन नामा? जायखिजाया बै समावथ' आंहाबो मोनसे सिन्था दङमोन उन्दै समावनो सिन्था दङमोन आरोखि गुबुननि फिल्मफोरखौ नायनानै आंबो थारमाने फिल्म एक्टर जानो एक्टर जानो माने हिरो हिसाबैसो ओंखारनायनि आंहाबो थांखि दंमोन आरोखि जेनेबा सलमान खानानो होन बर'नि गेजेराव सोरबा अम प्रकाश बा लिंसार राजिबनि खोथाखौनो होन थिग बिसोरबायदि हिरो जानानैसो आंहा ओंखारनो गोसो दंमोन आरो कनफिडेन्सबो दंमोन मोनसे फोथायनायबो दंमोन खिन्थु जेब्लानाखि आंनि महरखौ नायबाय गावनि महरखौनो आं बारा साबजानाय मोनाखै हिरो एडजास्ट जानाय नङा बायदि मोनना लादो आरो आङो बेनिफ्राय बिदिनो देरनाय उनाव हाथायाबो गिदिरनिफ्राय गिदिर जाबोदो आरोखि आंनिया बेनिफ्राय गन्थङाबोथ' बेनो रायजो राजाफ्रा नुखादों बेखौ नुनानै सिन्था खालामबाय जे आङो हिरो जानानै ओंखारोब्ला आंखौ रायजोफ्रा निस्सय गनायनाय नङा आं दहायनो बुंखादों आंहा एक्टिं खालामनो कनफिडेन्स दङ कनफिडेन्सआ नैबे आरोखि आंनो जायखिजाया रलखौनो होआ मानो जायखिजाया केरेक्टारखौनो होआ मानो आं बेखौ खालामनो हानाय केपासिटि दं होननानै आंहा गावहानो मोनसे फोथायनाय दंमोन आरोखि बेनिफ्राय प्रिपारेसननि बेलायाव आंनि एक्सपिरियेन्सआ आं नैबेखौसो बुंगोन आसलथे एक्टिंखौ जों प्रिपारेसननि गेजेरजों बेखौ जोङो दिहुनबोनो हाया आरोखि बा एक्टिं होननाय बुस्थुआ माने जोंनियाव थारमाने माबा सिङावनो हाबखानानै थानाय मोनसे क्वालिटि आरो गोरबो सिङाव हाबखानानै थानाय मोनसे क्वालिटि प्लास बेजों जोङो एसे दाजाबनोल' हायो सोरनिबा एसे जुदि एडभाइस मोनोब्ला आरोखि खिन्थु आङो दिनैसिम एक्टिं खालामनायनि सिगां जेबो प्रिपारेसन खालामाखै बयनिख्रुइबो गोग्गाथाव बाथ्राया नैबे आं डायलगबो मुखास्थ' लाया आरोखि मुखास्थ' खालामा स्पटआव थांनानै लकेसनाव थांनानैहाय डायलगखौ नायो एसे बेनिफ्राय डाइरेक्टरनिफ्राय सिटुएसनखौ मोजां बुजिनानै लायो बेनि उनावहाय एक्टिंनि सोमोन्दै एसे सोङो माबायदि नोंथाङा आंखौ रल खालामजानो लुबैदों बेखौ डाइरेक्टरनिफ्राय बुजिना लानानै आङो अन दा स्पट एक्टिंखौ खालामनाय जायो नोंथाङा जे नोंथाङा रल खालामो बयबो मिथिगोन नोंथाङा फैलानानै नोंथाङा जे फिल्म मुलुगाव माब्लाबा स्क्रिप्ट लिरफेरदोंमोन नामा? स्क्रिप्टआथ' हायनामुलिखौ जोंनो लिरो हायनामुलिनि स्क्रिप्टखौ जोंनो लिरो आरोखि खिन्थु आंनाव मोनसे गाज्रि केरेक्टार दङ थारमाने आं माने लिरनाय हुदा गैया लिरनो बायो आरोखि बेनिफ्राय मोजां हुदा होनबाथाय नैबे आङो एखनब्ला समावहाय उन्दुना गोलांनानै थानाय फासेनो माखासे प्लटफोरखौ आङो गोसो सिङाव लाबोयो आरोखि बे गोसो सिङाव जै लाबाय आं एखेबारे लास्ट माने फुरा इन्डिंसिम आङो गोसो सिङावनो लिरनानै दोनो आरोखि बे बुस्थुखौ लिरनानै दोननानै बेनिनो उनाव साननै सानथामनि उनावहाय मेन्डेल आरो दाब्लाखौ लोगो हमनानै बिथांमोनजों ज' रायलायनानै माने जोङो स्क्रिप्टखौ आंबो फोरमायबाय बिथांमोननिबो दाजाबदेरबाय बेबायदिनो स्क्रिप्टखौ लिरनाय जायो आरोखि बेनिफ्राय मोनसे दुखुनांथाव खोथाया नैबे आं दाबो बेखौ दुखु नांबाय थायो गावनो आंनाव मोनसे स्क्रिप्ट दंमोन गोसो सिङाव लिरनानै दोननाय बेखौ मेथाइबो रेकर्डिं खालामनाय जादों मेथाइखौ रोजाबदों जोंहा मेंमेलन गयारि बेबायदिनो गसाइ दैमारिनिबो दोंसे मेथाइ लानो गोनांमोन मिउजिक टिउजिक खालामखादोंमोन आरोखि सावथुननि नामा ओरैजायमोन आं दोननाया I love you दा चेलेन्ज ओरैजायमोन I love you दा चेलेन्जमोन सावथुननि मुङा खिन्थु जेब्लानाखि आङो बेखौ लिरफिननो नागिरबाय जेब्ला बे मेन्डेला दाब्लामोनखौ लोगो लानानै ओरै मोनसे आंनाव गोसोआव सानना दोननाय स्क्रिप्ट दंना जेब्ला लिरनो नागिरो बे बुस्थुआ थारमाने 100% फैयाखिसै आरोखि बेनिफ्राय फैयैनि थाखाय माने नांला दे होननानै बेखौ दोनथ'नाय जादों आरोखि दा बेनो आंनि मोनसे गाज्रि हुदाया खिन्थु बै समावनो आं लिरखानानै दोननायमोनब्ला निस्सय आं रायजो राजाफोरनो मोनसे मोजां मुभि होनो हागौमोन होननानै आंहा मोनसे फोथायनाय दंमोन आरोखि दा जों जुदि आसामिस फिल्म इन्डास्ट्रि बा जोङो हिन्दी फिल्म इन्डास्ट्रि आरो लोगोसेनो बर' फिल्म इन्डास्ट्रि बे मोनथामनि गेजेराव जों जुदि रुजुलायोब्ला बर' जिथु फिल्म इन्डास्ट्रिया बबे स्टेजाव दङ नोंथांनि बादिब्ला? बिथांमोनजों रुजुनायाथ' जाहैबाय मा हाजो खर'आव खासेव बिदै नागिरनाय आं बुंनो थांगोन आरोखि खिन्थु गोग्गानाय मोनो जोंहा दा बर'फोरनि गेजेराव गोबां मोजां मोजां माने एक्टरफोर दंसै आरोखि माने गोबां क्वालिटिनि एक्टरफोर दंसै दा बिथांमोननो मोनसे खाबुनि माबा गोनांथि दं आरोखि मोनसे मोजां खाबु जोङो होनो हानांगौमोन दा बिथांमोननो जुदि जों मोजां खाबु होनो हायोमोनब्ला आं दे दहाय बुंदोङो जोंनियाव माने थाखा फैसा जों बुरजा इनभेस्ट खालामनो हाया जुदि जोङो बलिउड बा जोंनि खाथियाव थानाय एसामिसफोरा जेसेबांखिनि थाखा इनभेस्ट खालामनानै सावथुन दिहुनो बेखिनि थाखा जुदि इनभेस्ट खालामनानै जोंबो सावथुन दिहुनोब्ला निस्सय जोंनि बर'फ्राबो
दानो बैसोरजों समान समान खारफानो हानाय दा जोंनियाव मोनसे केपासिटि दंसै एक्टर्सफोरनि गेजेरावहाय आरो डाइरेक्टरफोरनि गेजेराव आं बेखौसो बुंनो लुबैदों। दा नोंथाङा बे बेलायाव जे नोंथाङा जे खाबु होननानै बुंबाय बे खाबुखौ नोंथाङा सोरखौ होजानो लुबैदों? जे जों एक्टरफोरनो मोनसे खाबु होनो नांगौ अब्ला सोर होनाया मोजां बेखौ? खाबुनि खोथा आं नैबेखौसो बुंदों आसलते जोंनो माने बुरजा फैसा इनभेस्ट खालामनो हानाय प्रडिउसार नांगौ। खिन्थु बे प्रडिउसार ओरैबायदि जानांगोन बिथाङा जुदि 5 crore जुदि बे मुभिनि नामाव गारदोंब्ला बे 5 crore बिथाङा मोनफिननो दा लुबै आं बेखौसो बुंनो नागिरदों आरोखि। जुदि बेबायदि जोङो बुरजा थाखा इनभेस्ट खालामनानै जुदि जोङो सावथुन दिहुनोब्ला निश्चय जोङो दिनै एसामिसफ्रा जेसेबांखिनि मोजांसिन सावथुन दिहुनदों बा बलिउडआ जेसेबांखिनि सावथुन दिहुनदों बिसोरनि आधाखिनिखौ जोङो खालामनो हानाय जोंनियाव केपासिटि दं होननानै आं बुंदों। बर' फिल्म इन्डास्ट्रियाव जिथु जों टेक्न'लजि बाहायो केमेरायानो जा जियानो जा एडिटिं बेनि बेलायाव मा बुंगोन जे बेवहाय माबाफोर डिफिसियेन्सि दङ नामा? टेक्न'लजि होननायनि बेलाया नैबेयावनो फैयो। टेक्न'लजियाथ' जोङो बाहायनो हायो बयबो बाहायनो रोंगौ बा जोंना सोरबा बर'आनो खालामथारनांगौ एडिटिंखौ जा सोरबा बर'आनो मेकआपमेन जाथारनांगौ सोरबा बर'आनो केमेरामेन जाथारनांगौ बेबो नङा आरोखि। आं दहाय होननायखायनो माने थाखानिल' गोनांथि जायो। जुदि फैसा थायोब्ला जों गासै खामानिखौनो मावनो हायो। फैसा थायोब्ला जोङो माने गोबां दिनै जिखिनि टेक्न'लजिखौ बाहायनानै जिखिनि टेकनिकखौ बाहायनानै बलिउड बा एसामिस सावथुनफ्राव सावथुनफोरखौ बानायनाय जायो थाखा थायोब्लानो जोङो बेखिनिखौबो खालामनो हायो। नोंथाङा बे बर' फिल्म इन्डास्ट्रियाव फैबाय मुं आरजिनो हादों। नोंथांनि आसलते बर' फिल्म इन्डास्ट्रियाव फैनायनि मुल माने गाहाय थांखिया मामोन आसलते? गाहाय थांखिखौथ' दहायनो एसे बुंलांजाखादों आंहा मोनसे इन्टारेस्ट दङ कालचारनि बेलायाव। सिगां स्टेजाव मोसायोमोन आङो मोनसे इन्टारेस्ट थानायनि थाखाय बे समावहाय जिहेतु जोंनि गेजेराव आं दहाय बुंनाया मोनसे खाबु फैबाय जे दानिया गावबा गावनो न'आवनो सावथुनफोरखौ नायनो हासै। बे स्कपआ फैनाय लोगो लोगो जों जे आंहादि इन्टारेस्ट दं आरो जों जे रोंगौ बेखौ दिन्थिनायनि जोङो सुबिदाखौ लानानैनो बे सावथुन मुलुगाव फैनाय जादों। थांखि हिसाबै माने बेनो आरोखि इन्टारेस्ट थानायखायनो फैदों थांखि माने। दा नोंथांखौ जोंनि बर' फिल्म मुलुगाव नोंथांखौ फैला होननानै गोबाङानो मिथिगौ। नोंथांखौ फैला होनोब्ला गाज्रिनो मोनो नामा? नोंथांनि रियेल मुंखौ गोबाङानो मिथिया। जोंबो मोनसे समाव गोबाङानो जों मिथियामोन आसलते नोंथांनि मुङा जे बरगयारि खिन्थु जों फैला होननासो मिथिगौ। बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन? बेवहाय जेबो उसुबिदा मोननाय फैया आरोखि। फैला होननायाव जों जेबो उसुबिदा मोननाय फैया। अदेबानि गोग्गानाय मोनो दिनै सावथुन मुलुगनि मोनसे सावथुननि मुंजोंनो दिनै आंखौ बयबो जे सिनायनो हादों बेखौ थारमाने खोब गोग्गानायसो मोनो जेबो उसुबिदा मोना आरोखि। खिन्थु गोबाङानो थारमाने उसुबिदा मोनो फैला होननायनि उनावहाय निमाहा बियो आरोखि। फैलासो बुंबाय गुबै नामखौबो मिन्थिला गाज्रि मोननो नांला होनना बुङो। खिन्थु जेबो उसुबिदा मोना आरोखि। दा बेनिफ्राय जोंनि ओनसोलावबो दा बयबो माने फ्राय माने 90% मिन्थिखानायफ्राबो फैला होननानैसो बुंसै आरोखि। नोंथांनि रियेल मुंखौ गुड नेमखौ बुंगोन नामा? आंनि माने गुबै मुङा जाहैबाय जोंस्रां ब्रह्म। जोंस्रां ब्रह्म माने आसलते आइ आफा दोननाय मुङा जितेन्द्र ब्रह्मसोमोन आरोखि। जितेन्द्र ब्रह्म। अब्ला बै बरगयारि जितेन्द्र ब्रह्म माने ओरैजाय आरोखि फादाराबो बै समाव थारमाने बे सावथुन नायनानै बिराद मोजां मोनोमोन आरोखि। दा बै फादारमोननि दिनावहाय जों बयबो मिथिखागौ बलिउडनि सासे एक्टर दंमोन मुंदांखा एक्टर जितेन्द्र होननाय। दा बैनि मुंजोंनो थारमाने आंनि मुंखौ जितेन्द्र दोननाय जादों होननानै आंना आइ आफाया बुङो आरोखि। दा थिग बेबायदिनो आइ आफा होननाय साननाय बायदिनो बेनिफ्राय आंनि इन्टारेस्ट थानायजों लोगोसेनो दिनै आंबो माने बर' फिल्मनि एक्टर जाफैनो हादों। एसे रायजो राजाजोंबो एसे अनसायनाय मोनदों गोजोननाय मोनो। खिन्थु आं नैबेखौबो बुंगोन आं आसलते गोबाङानो जायगायाव सोरबा फैला गरमसो होनना बुङो आरोखि आंखौ। फैला गरम होननानै बुङो। गरम माने एसे रागाया बारा आंनिया माने एसे माने बांद्राय माबाफोरखौ आं मोजां मोना आरोखि। हरखाबै माने एसे एग्रेसिभ जायो आङो। जानायनि खारनाबो बेनो थारमाने आङो खायसे माने इलिगेलखौ नुयोब्लाथाय थानो हाया माने खोथा बुङो आरोखि। खोथा बुङो मालाबा माने खोथा बुंनो थांनायाव सोरखौबा माबा गाज्रि खामानियाव बादा होनो थांनायाव बेजों एसे मालाबा माने अबजेक्सन जालायो नांलायनो गोनां जायो।
बेफोरखौ नुनानैनो माने मोजां मोननानै बुङो आसलते फैला गरम मोननायफ्रा आंखो माने जेबो गाज्रि मोना आरोखि इनिफ्राय फार्स्ट अफ अल आं बेखौ बुंग्रोगोन आंखो जाय गिबि खेबनि थाखाय लोगो मोनजेनगोन बिथाङा आंखो माने गाज्रि मोनग्रोगोन आरोखि गाज्रि मोनग्रोयो आरो गाज्रि मोनजानायखौनो आं लुबैयो सेकेन्ड टाइम जाय लोगो मोनगोन बेयो थारमाने गोनो गोथो जागोन आंनि सायाव बे मानसिया माबायदि माने बेयो बुजिनानै मोननो एसे तान जागोन आरोखि थार्ड टाइम जेब्ला लोगो मोनगोन अब्ला बियो आंनि खोथाखौ जुदि बुजिनो नाजादोंब्ला बुजिगोन आरो थार्ड टाइम लोगो मोननायनि उनावहाय बियो आंनि सासे गुड फ्रेन्ड जानो हागोन आरोखि आंनियाव बेबायदि केरेक्टार दङ खिन्थु फ्रायानो लोगो मोनजेननायफ्रा आंखौ गाज्रि मोनो आरोखि खिन्थु आङो गाज्रि मोना बिथांमोनखौ सेकेन्ड टाइम थार्ड टाइम फोर्थ टाइम जुदि आंजों लोगो मोनलायोबा रायलायलायबाय थानो मोनोब्ला बुजिलायोब्ला निस्सय बिथांमोनाबो आंखौ गाज्रि मोननाय नङा नोंथांनिफ्राय बे समाव जों मोन्थिनो नागिरगोन दाखालिबोसो डिसेम्बरनि 6-7 आव मोनसे थर्ड फिल्म जितु बड' फिल्म एवार्ड जानानै थांबाय बेवहाय नोंथाङा मा एवार्डखौ मोननो हादोंमोन आं 2017 बेस्ट कमेडियान बे एवार्डखौ मोननो हादोंमोन आरोखि थ' बे एवार्डखौ मोननानै नोंथाङा बोरै मोनदों जायखिजाया जेलानाखि सावथुन मुलुगाव फैजेनदोंमोन बे समावहाय एवार्डनि खोथाखौथ' सिन्था खालामनानै सावथुन मुलुगाव फैनाय जायाखैमोन जायखिजाया थेवब्लाबो दाखालि जे बेखिनि एवार्डखौ मोनबाय आं बुंगोन बेवहाय जोंनि रायजो राजाफोरनि गनायनायनिनो मोनसे बिहोमा दं होननानै आं सानगोन जायखिजाया रायजो राजाफ्रा जोंखौ गनायदों खारनावनो दिनै माने बेस्ट कमेडियान एवार्डखौ मोननो हादों बेखौ मोननानै गोजोननाय मोनदों आरो बिनि थाखाय आं गासै रायजो राजाफोरनोसो आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावहरगोन बे बेलायावनो जों नोंथांनिफ्राय मोन्थिनो नागिरबावगोन आसलते जोङो मोनसे फिल्माव रलखौ आसलते बोरै खालामनाया मोजां बा बेनि माबा मोनसे नेम निति दङ नामा जे सोरबा बड'लेण्ड खौरांनि नायगिरि बिथांमोनाबो एक्टर जानो लुबैनाय खायसे हाबिला थानो हागोन थ' बे बेलायाव नोंथाङा माबोरै बुंगोन जे आसलते फिल्मखौ बोरै बानायनाय जायो बोरै जों रल खालामनो नांगौ मा नेम निति थानांगौ सासे एक्टर जानो गोनांबा मा क्वालिटि थानांगौ बेफोरनि सायाव नोंथाङा मा बुंगोन नेम नितिनि खोथा होननानै बुङोब्लाथ' जोंनि बर' सावथुन मुलुगाव दासिमहालागै जोङो बे माने नेम नितिनि जेबो सिमा दोननो हायाखै एसे हुल जायखिजाया जोङो एक्टर जानो गोनांब्ला गिबियावनो बेहा एक्टिं खालामनायनि मोनसे रोंगौथि थानो नांगोन आरो बे रोंगौथिखौ जोङो जिहेतु जोंनियाव दा माखासे माने इनस्टिटिउसनफोर दंसै लामाफोर दंसै दा बैफोर इनस्टिटिउसनफ्राव थांनानै जुदि मोजां जुदि माबाखौ लानानै फैयोब्ला गियानखौ लानानै फैयोब्ला निस्सय सासे मोजां एक्टर जानो हागोन खिन्थु जोंनि बर'फोरनि बेलायावहाय जिहेतु जोङो दासिमबो जोंहा एसोसिएसन दङब्लाबो जोङो माखासे नेम नितिफोरखौ खालामनो हानाय जायाखै जेनेबा जायफ्रा फैसा दङ बा जायफ्रा इन्टारेस्ट जादों बिथांमोनहा रोंगौथि दंब्लाबो गैयाब्लाबो मुभि खालामबोदों एक्टिं खालामबोदों जों बेबायदिखौ दिनै नुनो मोन्दों आरोखि दा जायखिजाया आं बुंगोन जाय बिथांमोना दिनै गोदानै बे जोंनि सावथुन मुलुगाव फैनो लुबैदों दा बिथांमोना गावबागावनो एक्टिंनि सायाव मोनसे गियाना थाग्रोनांगोन जुदि एक्टिंनि जुदि गियान गैयाबालासिनो नोंथाङा एक्टिं खालामनो थाङोबा नोंथाङा नाम नागिरनो थांनायाव माने बदनाम मोनगोन आरोखि दा स' ओंखायनो आं नैबेखौ बुंगोन जायफ्रा दिनै एक्टिं खालामनो गोसो बा जायफ्रा दिनै मुभि खालामनो गोसो जायफ्रा मुभियाव ओंखारनो गोसो बिथांमोना गावबागावनि सायावनो मोनसे कनफिडेन्सखौ लानानै खालामनाया मोजां जे गावनि एक्टिङा जागोन ना जाया गाव बेसेबां रोंगौ बेखिनि लिमिटेसनखौ लाखिनानै बिथांमोना एक्टिं खालामोब्ला मोजां जायो बर' सावथुन मुलुगनि गेजेरजों नोंथाङा इयुनाव मा माने खालामनायनि मिजिं दं बा मा जानायनि मिजिं दं नोंथां आंनिल' बाथ्रा नंला बियो जेसेबांखिनि सावथुन दिहुनगिरिफोर दं जेसेबां डाइरेक्टरफोर दं दा जेसेबां जायफोर माने एस्टाब्लिश जानाय एक्टरफोर दङ बिथांमोनाथ' जेब्लायबो माने मोजांसिन जानांगौनि थांखियावनो दङ बयबो आरो बे थांखिजोंनो जोङो जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि गेजेरजों जोङो माखासे खोथाखौ सावरायबाय थायो आरो बिनि गेजेरजोंहाय जोङो जोंनि इयुन जोलै बा जोंनि दा जायफोर एक्टर एक्ट्रिसफोर बिथांमोनखौ लानानै जोङो सेमिनारबो जायो आरोखि जोङो माने क्वालिटि माबाखौ प्रडाक्सनखौ जों बोरै खालामनो हागोन जों मा खालामनो हागोन जोंनि मार्केटखौ जों बोरै फेहेरनो हागोन बेखिनि खोथाखौ जोङो सावरायबाय थायो आरोखि दा जोंहा थांखि दङ जायखिजाया जोङो दिनै बर' सावथुन मुलुगा जा स्टेजाव दङ बे स्टेजावल' दोनबाय थानो जों माने गोसो गैया
नंथाराब्लाबो जोङो एसामिस सावथुन मुलुगा दिनै जेसेबांखिनि दावगाबाय बेखिनिसिम जोङो गिबियावनो बेखिनिसिम दावगालांग्रोनो थाखाय जोंहाबो थांखि दङ निश्चय जों बेखौ दिनैनिफ्राय माने नेक्स्ट 10 इयार्सनि गेजेरावहाय जोङो बेखौ जाफुंहोनो हागोन आरो बिनि थाखाय जोङो बेखिनिसिम थांखिसिम मोनहैनो थाखाय जोङो जोंनि दा एक्सपिरियेन्सनि गेजेरजों जोङो बुंदों जे जोंनो प्लेटफर्म नांगौ सावथुन दिन्थिनो थाखाय प्लेटफर्मा ओरैबायदि जिहेतु जोंहा बिटिसि आव मोनसे डिपार्टमेन्ट दङ सिनेमा डिपार्टमेन्ट जाहाथे बे डिपार्टमेन्टनि गेजेरजों जोंनो जि जायगायाव गोनांथि दङ बा जि जायगायाव सुबिदा दङ जि जायगायाव जाथावथाव बेफोर जायगाफ्राव जोंनो मिनि सिनेमा हल खालामनानै होनांगौ होननानै जोङो जोंनि बिटिसि सरकारखौ खावलायबाय दङ बिथांमोनाबो बुंबाय दङ नाजाबाय दङ निश्चय बेफोर गासै खामानिखौ जोङो फैबाय थानाय 10 इयार्सनि गेजेरावहाय मावफुंनो हागोन आरो बेखिनि प्लेटफर्मखौ जों सोरजिनो हायोब्लानो सावथुन दिहुनगिरि बिथांमोना जेलानाखि गावसोर इनभेस्ट खालामनाय फैसाखौ रिटार्न खालामनो हागोन अब्लानो जाने जोंनि सावथुन मुलुगखौबो जोङो दावगाहोबाय थानो हागोन खारन जोङो माने बुरजा थाखा इनभेस्ट खालामनो हागोन बर' सावथुन नायगिरि रायजो राजा बिथांमोननिसिम नोंथाङा मा खावलायनो सानगोन बर' सावथुन नायगिरि रायजो राजा बिथांमोनखौथ' आङो गिबियावनो साबायखरसो बावहोगोन खारन बिथांमोना दिनैसिम जोंनि बर' सावथुनफोरखौ नायबाय दङ निश्चय इयुनावबो नायबाय थागोन आं बेखौ खावलायगोन खिन्थु एखनब्ला समाव जोङो मालाबा एसे जोंखौ दुखु फोनाङो आरोखि गुबै खोथाया नैबे जेनेबा जोङो नैबे सिजन जोङो ना सिजनेलसो आरोखि बर' सावथुन होननानै बुङोबा फुजानि सिजनावहाय जोङो गुबुन फिल्डआवहाय गुबुन जायगायाव जोङो मानसि दैथायहरनानै सावथुनखौ दिन्थिनाय जायो दा बे समावनो खायसेया माने सुबिदा लानानै जेरै हागौ जोंनि सावथुनखौ थारमाने खावनायनि सिन्था खालामो आरोखि बेनि उनावहाय माने प्रडिउसारा मोनथिस्लाबा जासे बिथांमोना इउटिउबाव आगारनानै होयो बेयो जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो बेबायदि जाबाय थायोब्ला निश्चय जोङो जोंनि जि सिन्था बा जोंनि नायग्रा रायजो राजाफ्रा जिखिनि सिन्था खालामदों जे बर' सावथुनखौ साबसिननिख्रुइ हामसिन नुनो लुबैनाय बे सिन्थाखौ जोङो जाफुंहोनो हानाय नङा ओंखायनो आं गासैखौबो खावलायगोन गासै बिथांमोनखौ जाय बिथांमोनानोखि आनअथराइज बेबायदि थारमाने गुबुननि सावथुनफोरखौ खाबु मोनब्लानो इउटिउबाव आगारनानै होयो बिनिफ्राय जानगाराव थानो नांगौ आं बिथांमोनखौ खावलायगोन आरोखि बेनिफ्राय जाय बिथांमोना दिनैसिमबो जोंनि बर' सावथुनखौ अनसायबाय दं बिथांमोननिसिम आं साबायखर बावगोन आरो इयुनावबो अनसायबाय थागोनखौ आसा खालामगोन थ' बर' सावथुन मुलुगाव रल खालामनानै फाव खालामनानै थांना थानाया नोंथांनि थाखाय बेसेबां गोब्राब होननानै नोंथाङा सानो बेथ' बिराद माने गिदिर कुइसन आसलते जोंनि बर' सावथुननिल' खोथा नंला बर' हारिमुखौनो होननानै बुंबाय आङो मोनसे समावहाय जोंनि सिनियरफ्रा बुङो जोंनि जायगायावनो गोबां सिनियरफोर दङ जोंना माने केसि सिमला मिउजिक स्कुलाव माखासे फोरोंगिरिफोर दङ टिचारफोर मिउजिकनि बिथां सानसुमा गयारि प्रिन्सिपाल बेबायदिनो गपाल बर' बिथाङा थफ्लानि मास्टार बेबायदिनो दाब्ला जगत बर' बिथाङाबो बिदिनो माने गोबां माने हारिमुनि मानसिफोर दं आरोखि बिथांमोना बुंदोंमोन जोंखौ मोनसे समाव जे माबोरै सोलिबावनो जोङो माथो जोंखौ माने गय फाथै जरासे होनानैसो मेथाइ रोजाबनो लिंलाङो गय फाथै जरासे होनानैसो माथो जोंखौ दामनो लिंलाङो बेबायदि जायोब्ला जोंनि फिसाफोरखौ जों माबोरैहाय जोङो मेथाइखौ रोजाबग्रा खालामनो माबोरैहाय जोङो सासे माने सिफुं दामग्रा खालामनो माबोरैहाय थफ्ला दामग्रा खालामनो माबोरैहाय एक्टर खालामनो बेखिनि खोथाखौ बिथांमोना बुंबोबाय थानायखौ जोङो नुबोदोंमोन आरोखि ओमफ्राय आंथ' दहाय बुंबाय इन्टारेस्ट थानायखायनो सावथुन मुलुगाव फैदों होननाया थेवबाबो जोंहा इन्टारेस्ट दङ हिसाबै जोङो सावथुन मुलुगाव फैदोंमोन आरोखि सावथुन मुलुगाव फैनायनि उनावहाय नुबाय जे जोंखौ बयबो माने रायजो राजाफ्रा माने नायनो लुगैदों आरोखि स्टेजाव मोनजानो लुबैदों बेबायदिनो जोङो जेलानाखि फार्स्ट जोंनि प्रग्राम बे प्रग्रामावहाय जोङो 1500